लोगोफोर थांनाय भिडिअफ्राव आंनि भिडिअफ्रा साउन्ड क्वालिटिया बारा मोजां जायाखै मानोना आंहा माइक एबा माइक्रोफन गैयामोन ओंखायनो आङो फ्लिपकार्टनिफ्राय दिनै अर्डार होनानै लाबोदों स' जायखौ आङो आनबक्सिं खालामदों स' नोंथांमोन आंनि पार्सेला नैबेनो आरो बेजों लोगोसे आङो गांसे बिजाबबो आनबक्सिं खालामगोन फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार होनानै लाबोदों अरुन्धति रय बिथांनि द गड अफ स्मल थिं नभेल जायखौ आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार होनानै लाबोदों थ' लोगोफोर गोबाव खालामा जासे आनबक्सिंखौ खालामदिनि थ' आङो आनबक्सिंखौ खालामसै बेयावनो स' लोगोफोर माइक्रोफननि प्राइसआ बारा नङा 239 ओरैनो सोलिथ'नो थाखायल' लाथ'दों आं बेखौ उनाव आंनि चेनेला देरबा आरोबाव मोजां लाबावगोन गिबियावनो नैबेखौ खालामसै नैबे माइक्रोफनखौ स' आं बेखौ हाखावनोसै दाबाजोंनो स' डाइरेक्ट हाखाव बेनो माइकआ स' नैबेनो बेखौ आरोबाव स' नैबेनो लोगोफोर आरो बेयाव मोनसे कभार होदों बेयो कभार स' बेखौ बहाय माबासै माब्रैसै दे ओरै बेनो लोगोफोर स' बेनि साउन्ड क्वालिटिखौ टेस्ट नायखानोसै नैबे भिडिअआवनो स' लोगोफोर बे नभेलनि प्राइसआ 310 रांल' लोगोफोर नै नायनो हागौ नोंथांमोना स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावनो आङो नैबे नभेलखौ आनबक्सिं खालामखादिनि थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों थ' नैबेखौ आङो हाखावनोसै सिलखौ हाबाय नायनोसै बेनि सिङाव बिजाबखौ थ' नैबेनो बिजाबा द गड अफ स्मल थिं थ' लोगोफोर नैबे द गड अफ स्मल थिंस नभेला बिथां अरुन्धति रय सासे फेमास राइटार बिथांनि डेब्यूट नभेलमोन बिथाङा बे नभेलनि थाखाय प्राइजबो मोनदों विनार अफ 1997 बुकार प्राइज आरो बिथाङा माने हाइएस्ट सेलिं बिथाङा माने बहुत कपि फाननो हादों नैबे बिजाबखौ नैबे नभेलखौ थ' बिथां राइटारा आसामनिनोमोन बिथांनि जोनोमा शिलंआव जादोंमोन दां बुखावजायि आसामनि The book keeps all the promises that it makes. The Booker Prize citation 14 November 1997. थ' लोगोफोर आङो एक्साइटेड बे नभेलखौ फरायसिगोन आङो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय दोनथ'बाय जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ अन्नानै लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला भिडिअखौ शेयारबो खालामनानै हो आङो नेक्स्ट आरोबाव मोजां टपिकनि सायाव टेक्निकेल भिडिअ बर' रावजों लानानै फैगोन थ' लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'बाय